Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय नोंथांमोना गासिबो मोजाङै दं ना इसोरनि अननायाव माथो एसे हामांबाय स'आव माथो हामाबाथ' माबायदि खालामगौमोन ना ओमफ्राय जोंहा दिनैल' टाइम दं आरोना पुरा 4:10 सिखारबाय ओमफ्राय मा होनो क'क्राझाराव गासै मेकआपखौ मोनजोबा आं जे मेकआपखौ लायो माने बेखौ बङाइगाव आरो गुवाहाटीयाव मोनो आरोना खारन माने माबायावबो शुटिं मेकआपखौनो फोनो आरोना बांसिन आरो जों मालाबाथ' मोखाङावल' फोनबा जायाना मोखांखौनो बोरैबा गुफुर गाज्रि नुनाय एसे बिदि गोदनासआव फोनो आरोना बेखौ पेनकेक नांगौ जायो नालाय पेनकेकखौ माने क'क्राझाराव मोना बेनिखायनो जों थांगासिनो दङ बङाइगाव दा फुंनि जादों 5ता जानोसै माने नायनोसै बासजों थांनाय जायो ना बेले ट्रेनजों थांनाय जायो आंजों लोगोसे दं टें टें मिथिंगा आगै फैदो थाब आंखौ माबायदि नुदों मोजां नुदों बङाइगाव टाउनाव बेरायनो आंखौ लाबा आदा सना आंखौ बोरै मोनलाय जों दा मोनबाय क'क्राझार स्टेशन नायनोसै ट्रेन दंना गैया ट्रेन दंबा थांसै आरो बिदिनो गैयाबाथाय बासजों थांसै नेबाय थाया फैनायावनो 5:41 जाबाय ओमफ्राय दा दङ ट्रेना मोनसे थांबायनो आरो गंसे ट्रेन थांबाय ओमफ्राय दा दङ मायाव 7थायाव दसे नेनांसिगोन जोङो नेना थांथारनोसै फैबाय जेला आरो गिदिंना थांफिननो बाबाय थाबायनो कफि मर्निंनि कफि लोंनोसै खर'खौ स्रां मोनलाय बिदि मोजां नुबा जाबायना जों टिकेट लाबाय थांसै जों दा बङाइगाव मोनबाय आरोना ओंखारबाय बेनिफ्राय दा बेटारि गारि लानोसै बङाइगाव टाउनाव थांसै मेकआप लानो अट' गाखोबाय जों अट' गाखोबाय आरो दा बेटारि गारि मोनबाय आरोना मेन टाउनसिम मानो होनबा खननै गाखोनांबाय जोङो बेनोमोन दखाना नै बन्द'सो दसे थाथ'नांसिगोनसो जोङो पेनकेक लागे मोनफैबाय जोङो दादानि दुकानाव दा जों मेकआप लानोसै पेन स्टिक बेबो पेन स्टिक आरोना पेनकेक बेबो पेनकेक पुरा 6 माननि थाखाय बेखौ लाखाबाय आरो बहुत बुस्थु लानो दं बे आरो जमानि थाखाय बेखौ लाबाय आरोना पेकिं जाबाय आंनि हारसाना जि बुरजाखा जि मेंबाय जेसेबां नांगौ बुस्थुमोन पुरा लाजोब्बाय अल डान्सारफोरनि हिन्जावसा हौवासानि मेकआप आर्टिस्टफोरनि मेकआप बाद बाखि आंनि पार्सनेल एक्सट्रानि मेकआपखौबो लाबाय आरोना थांबाय थानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां लाखिबाय आरोना